हाय लोगोफोर दिनै आङो आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बेनो जाहैबाय आं दिनै आंनि खानायखौ खारलि खालामगोन सिम्पोल गोरलैयैनो खानाय खारलि खालामग्रा बाहायालासिनो खानायखौ बोरै खारलि खालामनो हायो नायबाय थादो भिडिअखौ आङो खानायाव दै एसे फिनानै लाबाय ओमफ्राय नैबे स्कार्फखौहाय नैबेहाय क्लिपजों थेबनानै लानोसै खानायखौ खावनै खालामनानै लानांगौ जायगा थाइसेयावनो थानायनि नैबे क्लिपखौ थेबनानै लाग्रोनोसै ओमफ्रायहाय खानायखौ एसे एसे लानानै सादोरनि साजों फानलांबाय थानोसै खानायखौ एसे लानानै फानग्रोनानै लानोसै ओमफ्राय आरो एसे लानानै फानबावनोसै बिदिनो फानलांबाय थानोसै एसे एसे लादेरनानै नोंसोरबो बिदिनो मालाबा समाव खानाय खारलि खालामग्रा गैयाबा बानायनायनो हागोन लोगोफोर आरो एसे लादेरबावनानै बिदिनो फानलांबाय थानोसै आङो लबारजों खानानै लानोसै गोरा खानानै लानोसै लबारजों बेखौ खानानै लानोसै फारसेथिं खाथुमनानै लानोसै फारसेथिंखौबो आं बिदिनो बानायनोसै लबारजों खानानै लानोसै बिथिंजायबो आङो मोननैखौ खाथुमना लाबाय बिदिबा आं गाबोन खेवनानै देखायनोसै लोगोफोर